लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना थाम्बनेइलाव नुदोंमोन। बेखौ नुनानै जाहाथे नुनाय लोगो लोगो खेबसेयैनो रागा जोङा एबा जेबो दान्थे बिदान्थे खालामग्रोआ, बेनि थाखाय गिबियावनो नोंथांमोनखौ बुंग्रोनाय थाबाय जे जों थानाय जायगाया बड'लेण्ड ना कमथाफुरमोन। बे सोंथिया आंनि नङा, नोंथांमोना दा मिथिलांगोन बे सोंथिया सोरनि आरो बेखौ जोङो माब्रैजाय सुस्रांनांगौ बिनि सोमोन्दै आं दा नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लादों। जे नोंगौ आं बुंनो लानाय जाहैबाय, नोंथांमोना नैबे सावगारिखौ नुगोन जे जों जा थानाय जायगा बड'लेण्डनि जायगा जिनाखि क'क्राझार एरिया, बे ओनसोला जोंना दा बड'लेण्डनि बिखा जानानै दङ। जों दा बेखौनो लानानै बिग्रायगासिनो दङ। थिगैनो दं, जों बयबो बिग्रायो। नाथाय नैबे गुबुन मोनसे सावगारिखौ नोंथांमोना नुगोन जे बे सावगारिया जे जायगायाव क'क्राझार एरिया दङ, बे क'क्राझारावनो कमथाफुर एबा कमथा रायजोआबो गोदो दङमोन। बे सावगारियाबो जारिमिनारि सावगारि। दानिया बे मोननैनि सायावनो आङो दा बेखौनो सावरायनानै होनो नागिरदों जे बबेया थार। दा सोंथिया बेनोमोन, अब्ला बे सावगारि मोननैखौ नोजोर होनानै नुगोनदि कमथाफुर जामारगोन ना बड'लेण्ड जामारगोन, सोरनि रायजो मारमोन, बे सोंथिया जोंनाव बयनावबो फैयो आरो बे फैनायानो दिनैसिम आंनियावबो सोंजादों आरो आं बेनिखायनो नोंथांमोननोबो बे सोंथिखौ क्लियार खालामनानै होनो आखायाव लादों आरो नोंथांमोनाबो बे सोंथिनि सायाव आरोबाव साबसिनै बिजिरलायोबा गाहाम जागोन होननानै आं सानो। दा बेनिफ्रायनो दान्थे बिदान्थेनि थाखाय जोबजासिम नायग्रोखांनायनि उनाव नोंथांमोनहा मा सावरायनो हानाय जागोन। दा बे जाहैबाय नैबे सावगारिखौ आं होआखै, बे जाहैबाय थाखो 8नि जोंनि सेबानिफ्राय सोलोंथाइ होगासिनो थानाय थाखो 8नि आसामनि सेबाजों साफायजानाय बा सेबाजों गनायथि होजानाय बिजाब, थाखो 8नि समाज बिगियाननि बिजाब। बे समाज बिगियाननि बिजाबनि फरा 10आव थानाय गेजेर मुगानि आसाम मुंनि मोनसे फरायाव बे कमथा रायजोनि सोमोन्दै बेखेवनाय दङ आरो कसारि बर' बा जोंनि बर'फोरनि रायजोनि सोमोन्दैबो बेखेवनाय दङ। दा बेयावफ्राय बेखौसो आङो लानाय जादों। दानो होनबा बे फरायाव थानाय एबा बे सेबाजों साफायजानाय बिजाबा जोंनि गुदि सोलोंथाइ, जायखौ जों थाखो 8आवनो मोनो, बेखौ जोङो अल आसाम बेसेबां बा अल इन्डिया जेसेबां सेबाजों सोलोंथाइ लानाय फरायसालिफोर दङ, बेयाव बेसेबां फरायसाफोर हाबगोन बिसोर गासैबो बेखौ मोनगोन। बेवहाय बर'निल' खोथा नङा, असमियानो जा, इंराजि मिडियामावनो जा, बांला मिडियामानो जा, जिखुनु जाया सेबाजों दैदेनजानाय स्कुलफोरावनो बियो सोलिगोन आरो गासैबो बे फरायसाफोरा बेखौनो नुनाय जागोन। बेनिखायनोसो आं बेखौ बुंनांगौ जानानै फैदों। दानिया मा जादों, गोदो बे बिजाबाव फोरमायनाय बादिब्ला मा दङ, आहमफोरनि सिगां कामरुप रायजोआव कमथाफुरनि एबा आहमफोरनि सिगां माखासे खुंगिरिफोर दंमोन। कामरुपनि खुंगिरिफोर बिथांमोना फारि फारियै गोबाव सम रायजो खुंबोदों। जे सोरनिफ्राय, कसारिफोरनि उननिफ्राय बा सोरनिफ्राय, दानब फोलेरनि असुर फोलेरनि राजाफोर रायजो खुंनायनि उनावहाय बिथांमोनानो खुंबोबाय थादों। सोर बिसोरो दा मोनगोन। गेजेर मुगायाव कमथाफुरा 1140 ख्रीष्टाब्दसोनिफ्रायनो बेयाव जाखांबोनाया दङमोन। बबेयाव? कामरुपआव जाखांबोदोंमोन होननानै बिथांमोना बाहाय बुंदों। कामरुपआव जाजेनदोंमोननो गासिबो। बिथांमोना सोरमोन? 1140 ख्रीष्टाब्दनिफ्रायनो बुद्धदेबनो फारि फारियै सन्धिया राजा, आरोबाव गोबां नांथ'लाया बेखौ। दानिया गोबां राजाफोरा बेयाव रायजो खुंलांदोंमोन, जों बेखौ दा नांथ'लिया। दानिया जाहैबाय बुंनांगौ खोथाया जाहैबाय जोंनि क'क्राझार ओनसोलाव थानाय कमथा रायजोआ मारै जाफैखो। बे लोगोफोर, बे बिजाबाव फोरमायनाय बादिब्ला, जारिमिननिफ्राय मोननाय बादिब्ला, कमथा रायजोआ गोदो क'क्राझाराव बा जोंनि ओनसोलसिम गैयामोन। आसामनि सोनाब सिमायाव कमथा रायजो गैयामोन। नाथाय जेब्ला 1257 ख्रीष्टाब्दआव राजा सन्धिया मुंनि सासे राजाया, कच राजाया रायजो खुङोमोन, बे समाव कामरुपआवसो खुंदोंमोन। बे समाव बंग'नि राजा, बेनि सुबेदार एबा सान्थ्रि गाहाय
बिनि सुबिदार एबा सान्थ्रि गाहाय बंगसिम बे समाव रायजो खुंफैबाय थानाय दानि बंगसिम बेयाव मा होनो सोर बिसोरो आफगानफोर राजाफोर मुसलमान राजाफोर बिसोरनि सान्थ्रि गाहाय एबा सुबिदार इख्तियार उद्दीन मालिक उजबेक धुत्रिलका मुंनि सासे गोहोगोरा राजाया सान्थ्रि गाहाया नैबे कामरुपाव रायजो खुंनाय सन्धिया राजाखौ गाग्लोबफैबाय थादोंमोन। नाथाय सन्धिया रायजोआ जोंनि दा थानाय सोनाब आसामाव नङामोन, दरंनिफ्राय सानजाथिंसोमोन, दरं जिल्लानिफ्राय सानजानिफ्रायसोमोन, ओरैजायनिया गैयामोन। दानिया मा जाबाय होनदों, बे सिमा जाबाय, जों थानाय जायगाया सिमा। दानिया सन्धिया राजाखौ बेबायदि गाग्लोबबाय थानाय नुनानै सन्धिया राजाया मा खालामबाय होनदों, गावनि कामरुप रायजोखौ सोलायनानै जोंनि ओरैजाय जों दा थानाय ओनसोल सोनाब आसाम हथात जोंनि दा जों बड'लेण्ड जेखौ बिगासिनो दं क'क्राझारसिम बेसिम फैबाय होनदों। फैनानै बिथाङा मा खालामखो होनदों, 1257 खृष्टाब्दआव 1257 बेयाव फैनानै जोंनि दा थानाय जायगायाव कमथा रायजो मुङै गायसनफैदों आरो हरैजाय गावसिनिथिंखौ गारबोदों, राजथावनिखौबो बाहायनो गायसनफैदों, ओमफ्राय नामखौबो कमथापुर होनानै दोननाय जादों। अब्ला बियो जोंनियाव दा फैनाया 1257 खृष्टाब्दआवसो फैनाय जादों। अब्ला दानिया बेखौनो लानानै फरायसाफ्रा सोंथि सोंगासिनो थायो जे थाखोआव माबि होमबा जों थानाय जायगाया कमथापुरसो, होमबा जायफोर कमथापुर बिगासिनो दङ बिसोरनियाबो माथो कारेक्ट, नैबे बाथ्राखौ साफ्रोम थाखो 8आव फरायनाय फरायसाफोरा बुंनो नागिरो। बेनिखायनो जोङो दा बेनि फिननायखौ होनो नांगौ। दा खोथाया जाहैबाय 1257 खृष्टाब्दआवसो जोंनि दा बाहाय फैनानै जों जेराव बिदों बाहाय कमथापुर बिफैदों बिथांमोना, बिनिफ्रायसो कमथापुर रायजो जाफैदों। कमथापुरनि रायजोनि सोमोन्दै जोङो बाव सावरायनो थांला, नाथाय जोङो नाहरबा नुगोन गोहोगोरासिन राजा हिसाबै नरनारायण दंलायलायो, जायखौ जोङो दा नरनारायण दालां एबा सेतु मुङैबो बिथांनि मुङै दोननाय दङ बिथांमोननिया। दा नोंगौ थिगैनो दङ, जोंनियाव बाहाय कमथापुर रायजो खुंफैदोंमोन बेनो, नाथाय बिथांमोना बाहाय रायजो खुंफैनाय लोगो लोगो बिथांमोननि जायगा, बिथांमोननि जोनोम जायगा बे नङा, बेनिखायनो बिथांमोना बाहाय मोनथाया गैया। बे खाथां, मानो होनबा 1257 खृष्टाब्दआवसो बिसोर गाग्लोबनानै जोंनियाव थाफैनाय जादों। सोर बि दहायनि सन्धिया राजाया गाग्लोबनानै रायजो खुंफैदोंबा गावसिनि रायजो गायसनफैदों। बेनिखायनो बे जाथावलिया। फारसेथिंजाय जोंनिया कसारिफोरा, जों दहायनो होनदों बे फरायाव गेजेर मुगानि आसाम, नाथाय गिबि मुगानि आसाम जाय फरा दङ एबा गिबि मुगासिमाव जोंनि कसारिफोरा मा आसामल' नङा, दुलाराय सा सानजा भारतखौनो, बै समनि सा सानजा भारतखौनो गाग्लोबनानै जोंनिया सेनानै लाफैजोबदोंमोन, बाहायनो थाफैजेननाय, जेराव जोङो बांलादेशहालागै, बांलादेशनि सिलेट आरो मैमनसिं मुंनि दाबनै जायगाजों लोगोसे मा होनदों, भारत लैथोमानि सिमासिम, लैथो रुगुंसिम जोंनि बर' कसारिफोरा बाहाय रायजो खुंफैदोंमोन, थाफैदोंमोन। नाथाय उनावहाय गोहोनि बाहागो राननाय आरो गावजों गाव नारा नाथा जालायनायनि जाउनाव, गावस्रालायनायनि जाउनाव, जोबोद बाङाय एसे एसेल' हानजाजों गावस्रालायनायनि जाउनाव गुबुनफोर गोहोगोरा राजा एबा फोलेरफोरजों जों गाग्लोबजायै सेनानै लाबोजेनदों। बेनिखायनो जों गुदि मोनबाबो बेबादिनो बबेबा मोनसे समाव माब्लाबा आहमफोर, माब्लाबा मा होनो कचफोर, माब्लाबा सोरबा मानफोर बेबायदि गाग्लोबनानै जोङो जायगाखौ आवग्रिनानै लाफैजादों आरो जाउनाव जोबथारनायाव जोङो दिनैसिमनि जानाखि हालोद बे अबस्थाया जाफैनांदों। बेनिखायनो जोंखौ बैसोर सुबुंफोरा जारिमिन गैया बुंनो नागिरा, नाथाय जारिमिना थगायाखै, जोङो बयनिख्रुइबो सिगांसिन दंफैयो। बिनिखायनो बिसोरो उनावसो फैदों, उनाव फैनाय हिसाबै बिथांमोननि बे जोनोम जायगा जानो हाया। आरो जुदि कच राजाफोरा 1257 खृष्टाब्दआवसो जोंनिसिम फैनानै जायगा लाफैदोंब्ला, अब्ला आरो बिथांमोननि बे लाफैनायावनो बिथांमोना हादोर बा रायजो मोननांगौब्ला बिथांमोननि सिगां सोर फैदोंमोन, आहमफोर फैदोंमोन, अब्ला आहमफोरनि बे हादर जानांगौमोन। आरो बे आहमफोरनि उनाव सोर फैदोंमोन, बोसोरनै रायजो खुंलांदों मानफोराबो खुंलांदों, अब्ला मानफोराबो बेखौ गावसिनि हादोर होननानै बिनो मोन्थाय दङ। आरो बिनि उनाव इंराजफोर फैदोंमोन, इंराजफ्राबो बिथांमोना थांनांगौ गोनांथि गैयामोन, गावसिनि हादोर होननानै लाजागौमोन। बेनिखायनो मा जानो हाया, बबेबा दाबसे जायगाखौ बबेबा मोनसे समाव फैनानै गाग्लोबनानै लानानै थांफिनोब्ला, गाग्लोबनानै लाफैयोब्लानो बे रायजोआ बिसिनि जागोन, बे नङा। गुदियाव सोर दंमोन, बेसो जागोन बिसिनि रायजोनि बिगोमा। बे हिसाबै अब्ला जों मोनबाय आसामाव कसारि फोलेरनि मानसिफोरा सिगांसिन फैजेननाय हिसाबै, अब्ला
सा सानजा भारतआनो गासिबो कसारि फोलेरनि जोब, बेयो रोखा। फारसेथिंजाय गुबुन गुबुन रायजोफोराव बिथांमोना दंखाजोबसै, मालाय मोनखाजोब्बाय, जेरै नागालेण्डफोर मोनबाय, त्रिपुरि मोनबाय, ओरैजाय मा होनो सा सानजा भारतआव जाखिनि दङ बिथांमोना मोनलांगासिनो दङ। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बर' जोंनि हारियासो दासिमबो सिनायथि मोनाखै, दासिमबो बिबाबो जों मोनफिनाखै। बेनिखायनो जों बयबो खौसे जानांगोन आरो नैबेफोरबादि माखासे गोरोन्थि एबा मा होनो गोरोन्थि साननाय जगायग्रा जोंनि सिगाङाव गोरोन्थि लाबोग्रा बेफोरबादि माखासे बिथिंफोरखौ जोङो रोखायै क्लियार खालामनानै होनो हानांगोन। आरो जोबोद गोनांथार बाथ्राया नैबे थाखो 8नि बिजाबाव थानाया जोबोद गोनो गोथो खालामो। बेनि थाखायनो जोङो थाखो 8नि नैबे फरानि सोमोन्दै मोजाङै सावरायनाया गोनांथि होननानै आं सान्दों, जाहाथे जोंनि बर'ल' नङा गुबुन गुबुन जेसेबांनाखि सेबाजों सोलोंथाइ लानाय बिथांमोननि सानस्रियाव बे जायगाया जे कमथापुर रायजोमोन आरो बेयाव कमथापुर जायफोर दा बिगासिनो दङ बिसोरो जायगा मोनथारनांगौ, नैबेबादि साननाया जाहाथे जोंनि फैगौ इयुन जोलै गथ'फोरनियाव थाया, बेनि थाखाय जोङो जाय हायो जेरैबायदि खामानि मावोबा बेखौ सुस्रांनो हायो बिनि सायाव जों राहा लानांगौ। मानो होनबा बे हाया जोंनि आरो जों बेयावनो थाबाय थागोन आरो जों जेब्लाबो बेखौ सिनायथि होनो हानांगोन। बेनिखायनो जों बेखौ मावनांगोन। जेराव जोंहा फोजोबथा राजा हिसाबै रोखा रोखा नुनानै दङ 1830 मायथाइयाव रुंसारि जालांनाय राजा गबिन्द चन्द्र कृष्ण चन्द्रनि फंबाय आरो बिथांनि उनावहाय बिथांनिनो सान्थ्रि गाहाय तुलाराम सान्थ्रि गाहाया 1854 मायथाइसिम इंराजनि सिङाव थानानैब्लाबो जोंनि रायजो खुंलांदोंमोन। बेनिखायनो जोङो बैफोरखौ बावालाब्ला जेब्लाबो गोसोखांथियाव लाबोनो थाखाय नैबे जेंनाखौ जों सुस्रांनांगौ, जाहाथे जोंनि साननाया जाफुङो। आरो बेनो जों जुदि गुदि नङामोनब्ला जोङो बोरैहाय बेयाव थाबाय थाखो? आसामाव बोरैजाय 50% जोंना बर' जाखो? बेसो जादों। सा सानजा भारतआव बोरै कसारिया जाजोबखो? कसारि फोलेरनि मानसि दंजोबो। जारिमिना मानो बुंखो? नैबे खोथाया जोंहा रोखा रोखा दंखायो। बेनिखायनो जोङो नैबे खामानिखौ जों मावनांगौ। बेखौनो आङो बयखौबो खावलायनानै भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। नोंथांमोना बेबायदि खामानिखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो थुलुंगा होनायनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। आरो गुबुन गुबुन बेफोरबायदि सावरायनायनि सुबिदा मोनबाय थानायनि थाखाय नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, फोरमायनानै हो। गोजोन्थों। एसेनोसै।